नोंथांमोन आं दिनै देखायगोन शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै बोरै बोरै प्रफिट खालामनो हायो बेनि सोमोन्दै। खिन्थु नोंथांमोन आं गिबियावनो डिसक्लेमार होखायो नोंथांमोना जुदि शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो सानदोंब्ला गिबियावनो साननाय हनाय नायग्रो बबे कम्पानियाव बेसेबां रिस्क आरो बबे कम्पानियाव बेसेबां ल' रिस्क बेनि सोमोन्दै मिथिना लाग्रो आरो बेनि उनावसो आरो सोरबा एक्सपार्टनियाव एडभाइस लाग्रो बेनि उनावसो नोंथाङा इनभेस्ट खालाम। दा नोंथांमोन आं देखायगोन आं बबे बबे कम्पानियाव इनभेस्टमेन्ट खालामदों आरो बबे बबे कम्पानियाव इनभेस्टमेन्ट खालामनानै प्रफिट जादों आरो बबे बबेयाव लस जादों बेसेबां लस जादों बेनि सोमोन्दै डिटेल्स देखायगोन। नोंथांमोन आं देखायनाय कारना बेनो जे नोंथांमोना थाइसे थाइनै हाजारसे हाजारनै बुहुत लाख थाखाबो खामायो जानो हानाय बा 200 500 हाजिरा मावना खामायोबो जानो हानाय। जा एसे आरजियो बिनिनो इसे एथेब लांनो रोङाब्ला दाबसे जायगायाव नोंथाङा जेसेबां आरजिया मानो नोंथाङा मालाबाबो फैसा जमायनो हानाय नङा। खिन्थु नोंथाङा गिबियावनो गोसोआव लाखिग्रो नोंथाङा जि एमाउन्ट आरजिया मानो बे एमाउन्टनिनो इसे बाहागो नोंथाङा जुदि बबेथिंबा एकमा लाङोबा बबेथिंबा साइड खालामलांबाय थायोब्ला नोंथाङा मोनसे समाव बुरजा फैसा मोनहैगोन। आरो नोंथाङा बे इसे नोंथाङा आरजिनायनिफ्राय रांखौ साइडथिं दोनलांनाय उनावबो नोंथांनि नर्मेल लाइफआव जेबो इम्पेक्ट गोलैया बियो। नोंथाङा बे इसे रांखौ साइडथिं दोनलाङैयाव जेसेबां आरामै सोलिदों एबा जेसेबां खस्थ'यै सोलिदों नोंथाङा खामायनाय बे इसे रांखौ साइड मोनसेथिं इसे दोनलांनायाव नोंथांनि नर्मेल लाइफआव जेबो इम्पेक्ट गोलैया। थ' बेनिखायनो नोंथाङा बे बाथ्राखौ गोसोआव लाखिनाया मोजां। नोंथाङा जि आरजिया मानो 100 200 हाजारसे हाजारनै लाखसे लाखनै जि खामाया मानो इसे बाहागो नोंथाङा साइडथिं माने दोनलांबाय थानो रोंनांगौ। नङाब्ला नोंथाङा मालाबाबो नोंथांनि आखायाव बुरजा फैसा जमायनो हानाय नङा, मालाबाबो हानाय नङा। नोंथाङा लाख थाखा खामायथों, नोंथाङा 500 थाखा खामायथों, नोंथाङा सानसेयाव 100 थाखा खामायथों जियानो खामाया मानो नोंथाङा जुदि इसे रां दोनथुमलांनाय हुदाखौ खालामाब्ला नोंथाङा मालाबाबो जिउआव फैसा थुब्रायनो हानाय नङा। बेयो सैथो। आरो बे टारगेटखौ लानानै नोंथांनोमोन आं दिनै आंनि बे कम्पेनिफोराव इनभेस्टमेन्ट खालामनायनि सोमोन्दै इसे देखायनो नागिरदों जाहाथे नोंथांमोना एसे मटिभेट मोनो आरो एसे सोलोङो। मानोना जोंनि गोबाङानो फाइनान्सियेल इडुकेसन गैया, फैसाखौ बोरै इनभेस्ट खालामनांगौ बोरै एसे दोनथुमलांनानै बुरजा रां खालामनांगौ बेनि सोमोन्दै नलेज थाया। आरो बे नलेजखौ होनायनि टारगेटआवनो आं नैबे भिडिअखौ बानायदों। स' नोंथांमोना आंनि कम्पेनिसफोरखौ नुनानै नोंथांमोनाबो बेयावनो दोननो साननो नाङा। मानो होनबा आं अलरेडि बे कम्पेनिफ्राव दिनै एसे गोबाव जाबाय आरो गोबाव जानायनि थाखायनो आं एसे एनै प्रफिट मोनबाय। बे प्रफिटफोरखौ नुनानै नोंथाङा मालाबाबो साननाङा जे आं बिराद प्रफिट मोनदों आंबो बे कम्पानियावनो इनभेस्ट खालामनि होननानै साननो नाङा। बेबायदि नङा। नोंथाङा इनभेस्ट खालामनायनि सिगाङावनो एसे एक्सपार्टनियाव एडभाइस लाग्रोनांगोन। स' आं नोंथांमोन देखायनो आं बबे कम्पानियाव बेसेबां शेयार बायनानै बेसेबां प्रफिट मोनदों नोंथांमोना नायजागोन। नैबेनो आंनि कम्पेनिफोरनि इनभेस्टमेन्ट खालामनाय। नै नायदो आरटि इन्डास्ट्रि, बे आंनि आरटि इन्डास्ट्रि। एक सेकेन्ड आं कालार सोलायनानै लानि कलमनि। अके, नैबे जाबाय आरटि इन्डास्ट्रियाव आं इनभेस्ट खालामदोंमोन। नै मोनसे कुवान्टिटि बायदोंमोन आङो माने 621 जानानै दङ दा, खिन्थु आङो दा 32 रुपिस लस जानानै दङ। माने बिनि प्राइसआ आगोल 621 नङामोन, एसे बांद्रायमोन, दा खमायनानैसो दङ। माने आङो लस जानानै दं आरोखि। अब्ला नायनोसै आङो AB केपिटेल माने आदित्य बिरला केपिटेल होननाय मोनसे कम्पेनि, बेयाव आङो इनभेस्ट खालामदोंमोन। 3 शेयार बायदोंमोन। मोनसे शेयारनि बेसेना दा 220, नाथाय बिनि कम्पेनिनि प्राइसआ आगोल माने एसे खममोन, दा आङो एसे प्रफिट जानानै दङ। बेसेबां प्रफिट जानानै दं होनोबा नोंथांमोना नुदों स्क्रिनाव, नै 190 रुपिस आङो प्रफिट जानानै दङ। स' बेबायदिनो गोबां कम्पेनिफोर दङ, आंथ' मोनसे बुंजोबनो हानाय नङा। नोंथांमोना नायलांदो, आं एसे स्क्रल आप खालामनानै होनि। जाय अनजिमाफोरा गोथां गाबनि जानानै दङ बेफोर गासैबो प्रफिट जोब। नैफोर गोथां गाबनिफ्रा गासैबो प्रफिट जोब। थाब बुंनानैबो आं फोजोबनो हानाय नङा, मानो होनबा आंना मेरला कम्पानियाव इनभेस्टमेन्ट खालामनाय दङ। थेवबो जि एसे हायो आं बुंलांनो नाजायो। नोंथांमोना मिथिनाय बायदि नै AB केपिटेलाव आङो 190 रुपिस लाब जाना दङ। आदानि पर्सआव आङो 94 लाब जानानै दङ। आम्बुजा सिमेन्ट बेयो 47 रुपिस। नैबे एप'ल' हस्पिटाल 196 रुपिस। ओमफ्राय नैबे अमराजा बेट्रि बेयाव 366 रुपिस लाब जाना दं। अशक लेलेन्ड बेयाव आङो 79 रुपिस लाब जाना दङ। नाथाय लाब जानानैल' गैया, आङो लस जानांगौ दङ माखासे कम्पानिफोराव। बेफोरखौ नोंथांमोना फारि नुलांबाय थागोन। जाय अनजिमाफोरा गोजा गाबनि बेफोर जाबाय लसनि आरोखि। दा नै लसनिबो नुदों नोंथांमोना। नैबेखौ नायदो, AU बेंक होननाय मोनसे कम्पेनि, बेयाव आङो 19 रुपिस लस जानानै दङ। नैबे औरा फार्मा माने औरा फार्माया आङो 359 रुपिस लाब जानानै दङ। आरो नैबे AWL होननाय मोनसे कम्पेनि, बेयाव 70 रुपिस लस जानानै दङ। आरो गोबां लस जानायबो दङ। नै मोनसेखौनो एक्सिस बेंकआव लाब जानानै दङ आङो 237 रुपिस। अके, आं दाना थांनोसै प्रफिट जानायजों लोगोसे लस जानायफोरखौबो देखायनोसै। नै नायदो, नैफोर माखासे लस जानाय दङ, खिन्थु अभारअल आंनिया लाबानो दं आरोखि ना। बे बाथ्राखौ मिथिनाया मोजां। माखासे कम्पानियाव दोनदों नालाय, माखासेयाव लस दं, माखासेयाव प्रफिट दं। ओमफ्राय अभारअल आंनिया नैबेखिनिया एमाउन्ट प्रफिट जानानै दं आरोखि। दा नायदो, नै लस जानानैबो दं माखासे कम्पानिफ्राव, जेरैबायदि नै नायदो, नैबे बन्धन बेंक
सरि बियो बन्धन बेंक नै गोजोना बन्धन बेंक बेयाव 39 रुपिसल' जानानै दङ नैबे बेंक अफ इन्डिया बेयाव 29 रुपिस लस ओमफ्राय एसे बुरजा नैबे BEL नै कम्पानि बेयाव आंना 344 रुपिस माने प्रफिट जानानै दङ बिनि उनाव नैखौ नायदो बार्जार पेन्ट होननाय मोनसे कालार कम्पानि बेयो 88 रुपिसल' जानानै दङ ओमफ्राय बहुत प्रफिट मोनदों आं नैबे भारत फर्ज होननाय मोनसे कम्पानि बेयाव आङो मोनसे शेयार बायदोंमोन दा आं बेसेबां प्रफिट लाब जानानै दङ 398 रुपिस लाब जानानै दङ बिनि कारेन्ट प्राइसआ दा नैबे 1573 रुपिस आगोल बिसिन नङामोन बहुत प्रफिट जानानै आं दा नैबे बेसेबां जाखो 398 लाब जाना थाहैबाय आरोखि स' बेबायदि माखासे जों नायलांबाय थानोसै आरो गाहायथिं थांबाय थानोसै नै बेबायदि बे गासै जेराव जेराव गोथां गोथां अनजिमा होनदों बे गासैबो प्रफिटजोब आरो जेराव जेराव गोजा गाबनि अनजिमाफोर नुदों बेयो लस नै नायदो माखासे लस दङ बेयावबो नैखौ नायदो नैया नैबे GSF होननाय मोनसे कम्पानि बेयो हासार गुजरातनि बियो गवानिना गुजरातनि बियो मोनसे हासार कम्पानि जेराव आं लस जानानै दङ 296 रुपिस लस जानानै दङ बहुत लस जानानै दङ बेयाव आरो बेनि थाखायनो आंनि अभारअल नै प्रफिटआबो एसे बांद्राय जानांगौमोन नाथाय एसे खम जाना दं आरोखि ओमफ्राय नायदो नैबे मोनसे HCL टेक होननाय बेथ' बिराद मोजां कम्पानि लस जाना दं खिन्थु आंहा मोनसे कनफिडेन्स दङ बेयो फैगोन साननैसोनि उनाव गोबां लस जाना दं नैया 346 रुपिस लस जानानै दङ ओमफ्राय बेबायदि माखासे बे मोननैसो कम्पानियानो आंनि माने अभारअल नैबे प्रफिटखौ एसे डाउन खालामना दोनदों आरोखि नङाब्ला बहुत प्रफिट जाबावगौमोन आरोखि जियानो जा एसे गाहायथिं थांबावनोसै नायलांबाय थादो गोजा गोजा गाबनिफ्रा गासिबो ओमफ्राय नै मोनसेखौ नायदो नैबे मोनसे कम्पानिया आंहा बहुत लस जानानै दङ नैबे मोनसे कम्पानि नायदो IIFL होननाय मोनसे कम्पानि बेयो फाइनान्स कम्पानि बेयाव गासै आं लस जानानै दङ 212 रुपिस लस जानानै दङ स' बेबायदि माखासे प्रफिटबो दङ थांबाय थानोसै गाहाय गोजौथिंगाल नाथ्रोदना गाहायथिं नायलांबाय थानोसै नै गासैबो जेराव जेराव गोथां नुदों गासैबो लाब गोजा आरोखि लाउरस लेब मेक्स MFSL बायदि बायदि आरो बुंजोबनाया नङा होमबा ओमफ्राय नै बहुत नै गासै जेराव जेराव गोजा नुदों बेफोर नैखौ नायदो बहुत प्रफिट जाना दं नै मोनसेयाथ' नैबे जाबाय मोनसे कम्पानि अबेरयेलिटि होननाय कम्पानियाव बांसिन प्रफिट जानानै दं आङो नै 469 रुपिस प्रफिट जानानै दं आरोखि बिनि प्राइसआ बेसेबां जायैखौ नायदो 1800 जाबाय आङो होमबा आगोल बहुत खममोन बिनि प्राइसआ खमसे खम 1200 नंद्राया जेनेबा 1600 नङा 1200 ओरैबायदिमोन आरोखि 1200 1300 बेबायदिमोन खिन्थु दा बिनि प्राइसखौ नायदो 1800 जाहैबाय जायनि जाहोनाव आङो 469 रुपिस प्रफिट जाबाय आरोखि स' बेबायदि गोजौथिं स्क्रल खालामबाय थायोब्ला नुगोन नै माखासे गोथाङानो बांसिन आरोखि माने प्रफिटआनो बांसिन आरोखि नायदो औ नैबेबो बहुत मोजां नै मोनसे रेलवे कम्पानिनि रेलवे प्रडाक्ट बेयो रेलवे स्टक बेयाव आं प्रफिट जानानै दङ 452 रुपिस प्रफिट जानानै दङ आं मोनब्रै स्टक बायदोंमोन मोनब्रै शेयार बायदोंमोन बे कम्पानिनि माने एमेजिं ओमफ्राय नैखौ नायदो नैबे बहुत लस होदों आंखौ जायनि थाखाय माने अभारअल प्रफिटआ बेनि थाखायनो लस जानानै दङ नै मोनसेया नैबे सना सप होननाय घुरि सना नोंथांमोना खोनादों घुरि कम्पानि बियो सना माबा माबि थायोना बेखौ आङो बायदोंमोन मास मोननै सिगाङाव दा नै 300 रुपिस लस जानानै दङ ओमफ्राय नैबे बहुत लस होबाय आंखौ बहुत मोजां स्टकमोन बियो माबा मोनसे कारनाव बियो बहुत लस होबाय नै 337 रुपिस लस होनानै दोनदों स' बेबायदि आरोखि नै जेराव जेराव गोथां नुदों नै बहुत प्रफिटबो दङ आरोखि प्रफिटआनो बांसिन आरोखि नै बेबो बिराद प्रफिट नै नायदो बे मा टाटा पावाराव नै बहुत प्रफिट जानानै दङ टाटा पावाराव नैबे 339 रुपिस प्रफिट जानानै दङ ओमफ्राय नैबे बहुत प्रफिटनि तेजास नेट होननाय बेयावबो 343 रुपिस प्रफिट बहुत मोजां आरोखि ओमफ्राय थांबाय थानोसै बेबायदिनो नै गोबां गोथां होमब्ला नै मोनसेया नै बहुत लस होबाय बे एसे दा दावखोबाय आरोखि रिकभार जाबाय 225 रुपिस स' नोंथांमोना जि आरजिया मानो एसे दोनथुमलांनांगौ आरो जेरावखि दोनथुमा मानो आं नोंथांनो खुनु शेयार मार्केटनि प्रमोसनबो होआखै नोंथाङा जाहाथे एसे फैसा दोनथुमलांनानै मालाबा गिदिर खामानि मावनो थाखाय फैसा जमायनो हायो बेनि थाखाय मटिभेट खालामनो थाखाय एसे आइडिया होनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों आङो आपस्टक बाहायो नोंथाङाबो गोसोब्ला आपस्टक बाहायनो हायो रेफारेल लिंकखौ नैबे भिडिअ डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनदो लिंकआव थुनानै डाउनलड खालामनानै एसे स्टाडि खालामग्रो लोगोनो माने नोंथाङा इनभेस्ट खालामनाङा ट्रेडिंथ' खालामखानो नाङा इनभेस्ट खालामनो हायो नाथाय इनभेस्ट खालामनायनि सिगाङावबो नोंथाङा सोरबा एक्सपार्टनो एडभाइस लाग्रो बेनि उनाव नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामबानो जाबाय बहुत मोजां खिन्थु नोंथाङा सानसे साननै मास मोननैयावनो बुरजा फैसा मोननो लुबैनाङा एसे लासै स्ल' ग्र' जागोन बियो आरो नोंथाङा नाथाय एसे बेंकआव दोनोबाथ' नोंथाङा जि फैसा दोनो बेनो थाबाय थागोन नाथाय नोंथाङा बेंकनि सोलाय जुदि शेयार मार्केटआव केम्पेनिफ्राय इनभेस्टमेन्ट खालामना दोनोब्ला बियो लासै गोबां प्रफिट होगोन नोंनो मालाबा लस थांगोन नाथाय मालाबा बहुत प्रफिट फैगोन बेबायदिनो लस प्रफिट थाङै समजों लोगोसे प्रफिटखौनो होगोन आरो फाइनेलि थ' बेनिखायनो नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामनो रोंनांगोन नङाब्ला नोंथाङा 1000 1000 लाख 1 कोटि थाखा खामायोब्लाबो नोंथांनि आखायाव फैसा जमा जानाय नङा बेयो सियरखा बेयो माने खुनु आन्दाजै बुंनाय बाथ्रा नङा प्रेक्टिकेलि मोनदों बहुत मानसियानो दङ गोबां आरजियो नाथाय
500 आरजिबाबो नोंथाङा जुदि सानसेयाव 50 थाखा बबेबा साइडथिं साइड खालामलाङोब्लाबो नोंथाङा बोसोरसे बोसोरनै बोसोरबायाव हाजार थाखा जमायनो हागोन आरो खिन्थु नोंथाङा 500 आरजिनायाव 50 थाखा साइड मोनसेथिं दोनलांनायावबो नोंथाङा नर्मेल लाइफ सालायनायाव जेबो लस जाया आरोखि स' बेनिखायनो नोंथाङा बेखिनिखौ आइडिया मोनथों एसे रोंथों सोलोंथों बेखौ साननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो अके बाय बाय सि इउ नेक्स्ट